इलिगेल जे जायाखै बेखौ बुंनो हायाखै बियो बे मात्र बुंदों जोंनि आरटिआइ होनायनि मेइन थांखियानो जाबाय दा जिथु इलिगेल मानसिफोरनोनो दिनै हा एलटमेन्ट होनायनि जायनाखि प्रप'जाल थांबाय जाहैबाय बिटिसि सेक्रेटारियेट दा दाख्लैहाय गुबुन बैफोरनो जायनो हा होदों बिटिसिआव फाइल मुभ जागासिनो दं होननानै बुंदों बिनि सायावहाय दिनै गोख्रोङै बुंनायल' नङा आरटिआइ होफैदों मानो होनना दावराव देख्रेब सारमोना मानो होनब्ला बर'फोरा हानि थाखायनो गोबाङा थैदोंमोन जिउ गारनांदों रुंसारि जादों मुंख्लं जादों जायनि जाउनाव दिनै स्ट्रिक्टलि खामानिखौ मावनो आखायाव लादों हाबबोबाय आं बावनो दंफैयो बे अफिसाव आरटिआइ होनानै फैबाय दिनै सारमोना बिटिसिनि नब्लाङाव मानो थाखाय गाफैनो गोनां जाबावखो जों दिनै बिटिसिनि डेपुटि सेक्रेटारिनाव आरटिआइनि मोनसे एप्लिकेसन जों होफैदों बे आरटिआइनि एप्लिकेसन होनाय लेखा जाहैबाय बेनो आरो जोंनि आरटिआइ होनायनि मेइन थांखियानो जाबाय जे चिरां जिल्लानि सिडली सार्कोलनि आन्दाराव 100 जननिबो बारा आरो लोगोसे बेंटल सार्कोलनि आन्दाराव 56निबो बारा नन बनाफाइड नन एलिजिबोल मानसिफोरनो हानि जायनाखि पाट्टा होनो जा प्रप'जाल बानायबाय बिटिसिआव हरबाय जों दा बेखौनो जोङो डिटेल्स जोङो मोननो लुबैदों आरो जों इतिमध्य दाखालि सिडलीनि सार्कोल अफिसार बेनावबो थांना बुंहैबाय दा बिथाङा गावबो इलिगेल जे जायाखै बेखौ बुंनो हायाखै बियो बे मात्र बुंदों बेनि थाखाय आं दायनिगिरि नङा बेनि थाखाय एसडिएलएसिआसो बेखौ माने माबा लादों प्रप'जालखौ लादों बिसोरो डिसिसनखौ लादों बे बाथ्राखौ बुंदों मेम्बारफोर दङ बिसोर माइनसबो क्रिएट खालामदों बे बाथ्रा बुंनानै गाव बारग'नो हादों आं अब्ला बेखौ बुंबाय थादों जे नोंथाङा जिथु मेम्बार सेक्रेटारि दायथ'आ नोंथांनावनो नोंथाङा अफिसार नोंथाङा गाइड खालामनांगौ रुल्सखौ नोंथाङा बुंनो हानांगौ आरो बे रुल्सखौ बुंना होआजासे नोंथाङा जुदि बेखौ फरवार्ड खालामना हरोब्ला बिटिसिआव दा रेसपन्सिबोला नों जागोन बिनि रेसपन्सिबोला नों दा जिथु इलिगेल मानसिफोरनोनो दिनै हा एलटमेन्ट होनायनि जायनाखि प्रप'जाल थांबाय नोंनि नामाव थांबाय दा नोंखौ कल बेक खालामफिन आं बे बाथ्राखौ सार्कोल अफिसारखौ जावले जावले बुंदों दा बिथाङा आं नायनोसै आं रायज्लायनोसै ओरै होनदों दा बिथाङा एसे गिदोंबो दा बिथाङा अलरेडि ट्रेन्सफार जाबाय थांनाय 1 आगस्टआवनो ट्रेन्सफार जादों सिडलीनिफ्राय दा सिडलीनिफ्राय ट्रेन्सफार जानायनि उनाव बे दस्रा जायगायाव थांनांसिगौ दासिमबो थाङाखै मानो थाङाखै बाथ्रा बे दिनै बिटिसिआ बेखौ मानो दासिमबो गावनि डिउटिखौ मावनो थाखाय मानो ट्रेन्सफार अर्डारखौ मानो केरि आउट खालामनो हायाखै मानो बुङाखै दा दिनै बे ट्रेन्सफार जासेयावबो ट्रेन्सफार गावनि माबायाव साख्रियाव थाङाखै पस्टिंआव थाङाखै बेनिखायनोथ' दिनै बे इलिगेल खामानि मावबाय थादों आरो बे खामानिखौ बियो दिनै माने इलिगेल मावनानै दिनै बिटिसिआव फरवार्ड खालामहरदों दा जों बेखौनो बुंनो लुबैदों दिनै जे बिटिसिनि जायनाखि इएम बिथांमोनहा बेफोर इलिगेल खामानिखौ मानो मावनो हरदों दा बे लकेल एमएलए माने निर्मल माने बसुमतारी दा बिथांमोनहा बे माने मेम्बार एसडिएलएसिनि मेम्बार दा बिथांमोना मानो मावनो होदों आरो जयन्त बसुमतारी एमपि बिथांमोना मानो मावदों बिथांमोना नामाथ' फैबाय थादों बिथांमोना मावदों होनना बुंबाय थादों दा मानो मावनो थिनदों फालाय बे इलिगेल खामानिखौ मावनो थिनदों दिनै 6 शेड्युलनि प्रभिजनआ मा 6 शेड्युलाव मा आयेन दं बेखौ दिनै मानो फल' खालामजाया 6 शेड्युलनि आयेनखौ सिफाय दिनै जुदि नोङो नन एलिजिबोल मानसिफोरनो नन बनाफाइड मानसिफोरनो हा होयोब्ला जोंनि हाया बहा प्रटेक्सन जागोन फालाय सोर रैखा खालामबावनो आरो बेबोथ' होदों जे बिजिआर पिजिआर आरो गभर्नमेन्ट कास्ट लेन्ड बेफोरल' नङा ट्राइबेल बेल्टनि हायावबो होदों दा जों बेफोर गासैबो जोङो रेकर्डखौ जोङो आनअफिसियेल मोनदों दा बे आनअफिसियेल रेकर्डआ माने लिगेल एक्सननि थाखाय खामानि होआ बेखायनो जों लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दिनै अफिसियेल जों दिनै आरटिआइ खालामबाय आरो आरटिआइ खालामनानै जुदि जों जेब्ला रिपर्टखौ मोनगोन बे अफिसियेल जागोन जेब्ला माने आरटिआइ कपि जों मोनगोन अब्ला बे अफिसियेल रेकर्डखौ जों लानानै जों अब्ला जों लिगेलि चेलेन्ज खालामनो हागोन जों कर्टआव थांनो हागोन लिगेल एक्सन लानो हागोन बेखायनो जों दिनै बे आरटिआइखौ खालामनानै फैनाय जाबाय दा जोङो बेखौनो जावले बुंबाय थादों दा दिनै फेरेंगा मोनहा गावनि बर' फिसाखौ न' बां बुख्रुबनानै होखारो आलाय सिलाय खालामो दिनै गोबां गावनि गिर्जायाव थाङो गिर्जाबो बुफायलायनाय जाबाय धोरोमनि माखासे मन्दिरफोर दङ बाथौ थानसालिफोर दङ बेखौ बुफायलायनाय जाबाय बेफोर अननाय खामानिखौ बिथाङा मावगासिनो दं दिनै गोरिब गुन्द्रा बर' फिसाफोर रायजो जाफुनाय दिनै
दा दिनै बिसोरो बिखुङाव फिसा बानानै गाबगु जाबाय मैदेर रथ'थ' गाबबाय फिसा बामनानै दिनै आहार जाफुनाय गथ'खौ लानानै दिनै गाबगु जागासिनो दं असान्थि जागासिनो दङ दिनै बेफोरखौ फेरेंगाबाना नुखोना नुदिया दा दिनै BTCनि चिफ प्रमद बर'मोनहा बेखौ नुखोना नुदिया UPPL नेताफ्रा बेखौ दिनै नुखोना नुदिया गावनि मानसिखौसो मानो टारगेट खालामबाय थायो गावनि मानसिखौसो मानो होखारबाय थायो दिनै गुबुनखौ होखारनांगौ दिनै बे गभर्नमेन्ट हायाव थानाय माने सरकारि हाफ्राव थानाय बेफोरखौ दिनै होखारनांगौ होखाराखै आसाम गभर्नमेन्टआ दिनै होखारगासिनो दङ इलिगेल मानसिफोरखौ दा दिनै गावनि ट्राइबेलखौ प्रटेकसन खालामनो नागिरै गावनि ट्राइबेलखौसो होखारो खिन्थु मालायखौ माने दोनो मालायनो हा होयो बिसोर बिसिबां अननाय बिसिबां गाज्रि खामानि बियो दा दिनै जों बेफोरखौ जावले जावले बुंबाय थादों जों जावले जावले बुंब्लाबो बिथांमोना खोमा सुवाखै दा ओंखायनो जों दिनै उफाय गैया जाबाय जों बेखौ लिगेल एक्सन लानांसिगोन जों हयथ' कर्टनि जों सहायबो लानांगोन जों बेनि थाखायनो दिनै RTI खालामनानै बे कपिखौ जों दिहुननो थाखाय जों BTCआव जों फैदों दाथ' जोङो रिपर्ट मोनजोब्बाय गासिबो आनअफिसियेलि आरो जों अफिसियेल माने रिपर्टल'सो मोननोसै बाखि दा बेफोरबायदि खेथ्रआव जोङो दा नुबाय जे बर'फोरनो हा होआखै मालायसो हा होबाय बर'खौ होखारगासिनो दङ बर'खौ गाबगु खालामगासिनो दं दा बे खेथ्रआव दिनै रायजो राजाफ्रा बिसोरनो बोरै भट होनांगौ दिनसाय बे फेरेंगामोननो भट होनांगौ बोरैहाय बे दिनै निर्मल माने बिथांमोननो बोरै भट होनांगौ दिनै UPPL मानसिनो बोरै भट होनांगौ रायजोफ्राबो ओंखायनो दिनै गोख्रों जानांसिगौ रायजोफोर गोरा जानांसिगौ बे जाथि बुथारग्रा जाथि होखारग्रा जाथिखौ गाबगु खालामग्रा जाथिफोरखौ अननाय अयथासार खालामग्रा मालायखौ इलिगेल मानसिखौ गोबाथुमनानै लाग्रा बेसोरबायदि मानसिनो भट होनांला फैगौ इलेक्सनाव जों बयबो ज'नो बिसोरखौ माने पावारनिफ्राय होखारनांगौ आरो बिसोर रावबो भट नाङा आं बयबो रायजो राजाखौ खावलायहरो दा आं थांफिननोसै भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंथाङाबो जुदि बर'ब्ला शेयार खालामनो हागोन बैफोर लिडारफोरनो टेग खालामनो हागोन मानो होनोब्ला बर'फ्राथ' गावनि हानि थाखायनो नांदोंमोन नालाय दा बुहुला सिगांहाय गोबाङा खालामबायब्लाबो दाथ' बुजिनाफ्रा भुल खालामनो नांला मानो होनब्ला बे हानि थाखायनो नांदों बर'फोरखौ होख्राङो नंगौ दावराव देख्रेब सार बुंनाय रावाबो अब्ला गुबुनफोरनो हा पाट्टा होयोब्ला गावनि ट्राइबेल बेलेन्ड ब्लक हायावनो मा बुंबावनो बेखौ रायजोफोर एसे सानलाय जाय हारिनि थाखाय मोजां मावो जाय हारिनि थाखाय गावनि बेसेन गोसा सम रां खावरि बाहायनानैब्लाबो अफिस खारदों सोरखौबा अयथासार मावनायखौ एक्सन लादों थेवबो बेफोरखौ सोरबा पार्टिनि मतलबाव थानानै मा होनो गाज्रि होनबावो अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानगोन जायफ्रा बुजिना सुबुंफोर बा नागरिकफोर कमेन्ट होनो अननानै थांनोसै BTC सेक्रेटारिनिफ्राय ओंखारबाय